आं गोजोननाया मोननै धरनि मोनदों। मोनसेया जादों जोङो बिटिसिनि खौसेथि गोरोबलायनाय आरो जौगानाय बे थांखिजों जोंनि इयुन जिउखौ रैखाथि होनायनि थांखिजों जोंनि इउपिपिएल दोलोआ मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव साफ्रोमबो बिपिएफनि दैदेनगिरिफोरजों जों सावरायगासिनो दङ खौसेथिनि थाखाय। मानोना खौसे जायोब्ला सुथुरा जोंखौ एटेक खालामनो हाया आरो जाय असान्थि सृष्टि खालामनो नागिरदों बे बिटिआर हालामखौ लानानै बिटिसिनि बर' अना बर' गासैबो जाथि जनगस्थिखौ लानानै बेखौ जों माबोरै संरैखा खालामनो हागोन बेनि सोमोन्दै जों खौसेथिनि थाखाय खामानि मावगासिनो दङ। आरो खोब खम समनि गेजेरावनो नोंथांमोना सारप्राइज जागोन, मा सिमां ना मोगथां जाखो ना मोदोम खेबलायलायना लानाय जागोन नंमारगौना नंमारा होननानै। बावैसोनो मोनसे बिराद गिदिर जोंनि खौसेथिनि मोनसे दोहौ फैनो नागिरगासिनो दं। खुलुमबाय, आंनि सोरां वाल इउटुब चेनेलाव नोंथांमोननो आंनि गोसो गोरबोनि फिन खुलुमनाय सिबिनाय अननाय आं जासिहरबाय बर' माहारिनि साफ्रोमनिसिमबो। नोंथांमोना एसे सिगाङाव जोंनि बिटिआरनि मानाव गेदेर EM Ranjit Basumatary बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों जि खोथा बुंबाय जोङो मोजां मोनदों आरो हारिया बेजोंनो गोजोननाय फैदों। साफ्रोमबो आइ आफा आदा गैया, मानो होनोबा हारि मोनसेनि गेजेराव बिदा फंबाय गावस्रालायनाय राजखान्थिखौ लानानै मोनसा मोनसि हेंथा हेंथि बायदिसिना बेफोर थासारिखौ हारिया सुखुवाखैमोन आरो बे गावस्रा गावस्रिखौ खालामबोदों दैदेनगिरिफ्रानो। नाथाय दिनै दैदेनगिरिफ्रानो खौसे जानायनि खोथाखौ सिन्था खालामदोंबा हारिया बेनि सायाव बिराद गोग्गाथाव मोनसे बाथ्रा होननानै जों सानो। जों गोजोननाय मोनदों थारैनो हारिनि गेजेराव बिदि खौसे जुदि जायोब्ला। नाथाय बाथ्राया बेसो जे माखासे खाबु फलानफ्रा बर' हारिनिनो माखासे खाबु फलानफ्रा बैफोरबादि खौसे जानो नागिरनाय माखासे माने गोसो जानायखौ दिनै बबेबा माबा मोनसे दोहौआ सिलिंखार खालामफिनगोन नामा, बे मोनसे साननाय। मानोना जों नुदों थांनाय 2020निफ्राय आथिखालसिम जि बिटिआर सरकारा बा इउपिपिएल सरकारा बिजेपिखौ लाफानानै जेरैबादि सरकाराव गुलुं गुजुं खालामनानै होदों, जेरैबादि जौगानायनि एसुरेन्स होदोंमोन, हा हुनि मोनथायनि खोथा बुंबाय थादोंमोन, साख्रि बाख्रिनि खोथा होदोंमोन, रायजो राजाफोरनो गोख्रों गोख्रों मोनसे फोथायजानाय माने खोथा होनानै बुंलांदोंमोन। दा बैफोरखौ बिजेपिनि थाखायनो बिथांमोना मावफुंनो हायाखिसै आरो मावफुंनो हानांगौब्ला बे नेसनेल पलिटिकेल पार्टिजों जेबो जानाय नङा। जोंहा जोंनि माखासे मोनथायफोरखौ माने मोनफुंनो हानांगौब्ला जों खौसे जाथारनांगोन आरो खौसे जायोब्लासो जोंनि साननाय, जोंनि मावनाय, हारिनि गोख्रों माने बिथा, जोंनि हारिमुखौ लाखिनाय, समाजखान्थिखौ फोथांनाय आरो गासै बिथिङावनो जों जौगासार जानो हागोन। आरो जोंनि लाइमोनफोरखौ जौगाहोनांगौबा आरो इयुनाव गेरेमसा बर' हारि दानो होननानै जों जुदि सिन्था सरसा खालामदोंब्ला आरो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिमां, बे सिमांखौ मोगथां महर होनांगौबा जों मोननै राजखान्थि दोलोआ खौसे जायोबा जों सानो माहारियारि आफादा बेहाय खुनु खेमथा गैया जे बे गोहोखौ सिफायनो हानायनि। बेनिखायनो जों सानदों जों खौसे जानांगौआ गोबां दरखार। दिनैनि समाव माहारियारि आफादफ्रा जोंनि बर' हारिखौ माने गोबां खायदाय बायदायै नाख्रेबनो हागौ। जोंनि बर' हारिखौनो गावसिनि माहारि आफादाव लेंहर लेंहर माने थाखा फैसा लुसोमनानै बिथांमोना जोंनि बर' हारिखौनो नाख्रेबनो उल्था बैसोर बर' लिडारफोरखौनो थिनफिनगोन। दिनै बिश्वजित दैमारि सारखौनो बुं, बिथाङा स्पिकार बिबान मोननानै हारिनि मा मावनो हाखो? बिजेपिआव थाहैनाय गोबां दैदेनगिरि बिथांमोनहा मा मावनो हाखो? जेबोथ' हायाखै। बेनिखायनो जों नुदों माहारि आफादाव थाना माहारियारि राजखान्थियाव थानानै बिथांमोनहा जेबो मावनो हाया। मावनो हागोन होनोबा जोंनि रिजनेल ओनसोलारि मोनसे राजखान्थि दोलोआनो जोंनि खुंथाइखौ खुंनांगौ। जेरै तृणमुल कंग्रेसआ बेंगलाव गोख्रों भाबै सरखार सालायबाय थादों, गोदोनिफ्राय सालायबोगासिनो दं आरो दासिमबो सालायगासिनो दं। बे खुंथाइखौनो दिनै बिथांमोना अनसायगासिनो दङ, बेजोंनो बेंगलखौ सामलायगासिनो दं, गोजोन खुंथाइ खालामगासिनो दं आरो जौगानायनि लामाखौ बिथांमोना खालामगासिनो दङ। दिनै जोंबो खालामनांगोन, बर' हारियाबो खालामनांगोन। फैबाय थानाय फंबाय बिनानावमोनखौ, फरायबाय थानाय फरायसाफोरखौ जों इयुनाव गेरेमसा हारि दाहैनो होननानै सानदोंबा जों बिथांमोनखौ दानिफ्रायनो गोग्गो सोलोंथाइ होनायनि आबहावाखौ जों खालामना होनांगोन। बेनिखायनो दिनै खौसे जानायनि बाथ्राखौ खोनानानै जों साफ्रोमबो बर' हारिया गोजोनदों। दिनै खौसे जामारोबा जोंनि सनानि माला आरो सनानि बिबारफ्रा जोंनि खर' सायाव सिरिगोन, बेखौ आं आसा खालामदों। बेखौनो लानानै दिनै लाइमोन गांखंनि सासे आफादगिरि बिथां प्रहलाद ब्रह्मआबो बे खोथाखौनो बुंदों। नोंथांमोना नायलांबानो जाबाय। दिनैहाय जोंनि बर' हारिनि गेजेराव राजखान्थिखौ लानानै गोबां सावरायलायनाय बे बिथिंखौ नुबाय थानाय जादों। दा बेवहाय खौसे जालायनायनि बाथ्रा मोननै राजखान्थि हान्जाया रिजनेल पार्टि हिसाबै UPPL आरो BPF, दा बेखौ गोबां बर' माहारिफ्रानो दिनै लुबैदों। दिनै माहारियारि आफाद, रायजो राजा, इन्टेलेक्सुयेल, गामि गामि बयबो सावरायसोबाय थादों। दा बेवहाय आंबो सासे दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' मावथि हिसाबै सोमावसारनाय समावहाय जोङो लोगो मोनबोदों हिसाबै, नुबोदों हिसाबै जोंबो लुबैदों। बर' हारिया दा अलखदाव दङ। दा बे अलखद समावहाय जों खौसे जानायखौ आंबो सासे बेक्ति जानानै दिनै लुबैदों, जाहाथे बयबो खौसे जालायो, आवगायबो लायो। दा बेवहाय जोङो बे दिपेन बर' बिथां मानाव गेदेर दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि उदांस्रि सानावहाय दिनैहाय बिथाङा मोनसे टुइट खालामदों। दा बे टुइट खालामनि सायाव आंबो बेक्ति हिसाबै सासे बारग' सोमावसारारि दुलाराय बर' फरायसा आफादनि जिल्ला थाखोनि दैदेनगिरि जानानै आंबो बेखौ बरायदों। जोङो हारिनि अलखद समावहाय राजखान्थि सार्थखौ बयबो ज्राब गारथ'लायनानै जाहाथे बयबो खौसे आगान सुरो। जोङो जाथिनि थाखाय सेक्रिफाइस खालामलायनांगोन। गोदोबो लिडारफ्रा सेक्रिफाइस खालामदों, गोबां जोंनि जोहोलावफ्रा जिउफोर बावलांदों। दिनैनि बे समावबो जोंनि जाहाथे नेथाफ्रा जाहाथे सेक्रिफाइस खालामलायो, जायखौ जों नागिरनानै आलादा रायजो नागिरनानै दिनै 7000नि बांसिन जोहोलाव जोहोलावजोफ्रा दिनै जिउ गारनांबाय, सेक्रिफाइस खालामलांबाय, सुप्रिम सेक्रिफाइस खालामलांबाय, दिनै जिनाहारि खालामजाबाय, न' बां सावजाबाय। दिनैबो बे अलखद समाव जाहाथे जोंनि दैदेनगिरिफ्रा गाव गावनि पावारखौ लानानै, मासिखौ लानानै जाहाथे जोङो गावजों गाव माने गोरोन्थि सानलायनाय जाहाथे फैया। जोङो सेक्रिफाइस खालामनांगोन जाथिनि सार्थआव, आरो जोंनि BTC खौ बा BTR खौ जोङो जाहाथे गोग्गोमै जाहाथे मावफिननो हायो, जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनो जाहाथे जोङो खामानि होनो हायो, जोंनि राव थुनलाइ हारिमुखौ जाहाथे बुहुमाव फोथांलांनो हायो, जोंनि हा हुनि मोनथाय, जोंनि जे थामोनथा, जोंनि ट्रेडिसन, बेखौ जाहाथे जों लाखिनो हायो, बेनि थाखाय जों बयबो खामानि मावलायनांगोन। आं दिनै सासे बेक्ति हिसाबै बयखौबो खावलायगोन, BPF नि नेथाफोरखौबो आं खावलायगोन, UPPL नि नेथाफोरखौबो खावलायगोन, आरो जायफोर दिनै नेसनेल पार्टिफ्राव हाबनानै दंहैयो बे बिथांमोनहाबो नेसनेल पार्टिखौ ज्राब गारनानै जायफ्रा संग्रामि नेथाफोरमोन बिथांमोना बे BJP हान्जा बा कंग्रेस हान्जायाव हाबनानै दङ, बिथांमोनाबो जाहाथे ओंखारफिननानै जाथिनि सार्थआव खौसे जानानै जाहाथे खामानि मावो, आं दिनै खावलायगोन। दिनै गोरोबलायनायनि गोबां माने सानखान्थिफ्रा दंलायो, समानथाइफोरखौ जों खालामलायनो हायो, पलिटिकेल इकुवेसनखौ खालामनो हायो, जाहाथे जोङो अमिसन कमिसन आरो गिभ एन्ड टेक पलिसिनि गेजेरजों जाहाथे जोङो जाथिखौ रैखाथि होनो हायो। फैबाय थानाय बिसायख'थियाव जाहाथे जोङो जोंनो ज' जानानै जाहाथे जोङो सरखार दानो हायो, जोंनिनो सरखार जायो, जाहाथे गुबुन गुबुन हारिखौबो लाफानानै बिथांमोनाबो जिहेथु जोंनि बड'लेण्ड सोमावसारनायाव। बिहोमा होबोबाय, खस्थ' लाबोनांबाय, रांखावरि एफा एनै बिथांमोनाबो मदद खालामबोबाय। गथिखे बिटिसि ओनसोलाव थानाय जेसेबां जाथि जनगस्थिफोर दङ बिथांमोनखौ लाफानानै जोंनि मोननै रिजनेल पार्टिया जाहाथे जोङो गोख्रोङै गसंथानानै जाहाथे जोङो बिटिसिखौ जाहाथे जोंनि आखायावनो लाखिनो हायो। लोगोसे फैबाय थानाय 2026नि जिथु इलेकसन, बे इलेकसनावबो बिटिसि हालामनिफ्राय जोङो 15 जन जों रिजनेल पार्टिफ्रानो जों बिजाथि देरहालांनानै MLA देरहालांनानै जाहाथे आसामाव जों लायन शेयार जाहाथे लाहैनो हायो आरो बे 15 जननि गेजेरनिफ्राय जाहाथे जोङो 7 केबिनेट मन्त्रि मोनहैनाय जाहाथे जोङो खालामनो हायो, जाहाथे जोंनि बिटिसिखौ जाहाथे गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामनो हायो। भारत सरकार आसाम सरकारखौ नारसिननानै जोंनि बिटिसि ओनसोलाव जौगाहोनांगौनि थाखाय, सेल्फ एमप्लयमेन्ट खालामनांगौनि थाखाय, सेंग्रा सिख्लाफोरखौ खामानि मावहोनांगौनि थाखाय, बिथांमोनखौ जौगालांहोनांगौनि थाखाय जाहाथे जोङो इन्डास्ट्रि फसंनो हायो, बिथांमोनखौ जोङो साख्रि बाख्रि सोसननो हायो, जोङो हा हु जाहाथे रायजो राजाफोरनो राननानै होनो हायो, जोङो फरेस्ट लेन्डफोरखौबो जाहाथे बयनोबो होनो हायो, जों नेसनेल पार्कफोरखौ जाहाथे जोङो रैखाथि होनो हायो, बिनि थाखाय खामानि मावनो आं बयबो नेताफोरखौ दिनै बे फंनैसो बाथ्रानि गेजेरजों आं खावलायहरदों।